everyone, welcome back to my channel. Dayo आङो फैबाय आरोखि इउनिभारसिटियाव जोंना दिनै रिसार्च दङ जेनेरेल रिसार्च ओमफ्राय मोसानो फैबाय लोगोफ्रा नेगासिनो एकदमबारे लेटखा आंना सानफ्रामबो हारसिंसो आंहा फैग्रोजोब्बाय बयबो बेयावनो जादों स्टेजखौ बानायदों ओमफ्राय जोंनि डिपार्टमेन्टनि थाबायनो मेंगुलायबाय आं जोंनि क्लासरुमा गोजौथार सिरि गाखोलांनांगौ ओमफ्राय लोगोफ्रा बेयावसो देलायगासिनो आंबो बेयावनो देलायहैनोसै रेडि जाहैनोसै गाइस आं जोंनि डिपार्टमेन्टखौ मोनफैबाय गाखोगासिनो आरोखि गाखोनाया मेंग्लिजोबखायो फैगोनसो आं जेबो मेकआप फुनाखै दायो जों मोसानो ओंखारबोबाय ओमफ्राय आं देलायनायखौ भिडिअ खालामनो हास्लाबासै आंबो देलायनो हास्लाबबावासैसो मोखाङाव मेकआप खालामनो हास्लाबासै नोंथांमोना जोंनि मोसानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय मोसाहैबाय Ice breaking ceremony. Therefore, I'm requesting to all the students to come.
लोगोफोर आं दायो मोसाखांनानै ओंखाम जाहैनो नागिरबाय जोङो ओंखाम जाखांनानै रुमाव थांनोसै आरो मोनायावबो जोंना डान्स कम्पिटिसन दंबावो नालाय बिनि थाखाय रेडि जानानै फैफिननोसै दायो दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै दोन See you next time. Bye bye.